Adik serang le? Adik serang. Adik serang le? Guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि डिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा आलासि बिबोनां फैदों आरोना आं बेखौनो ओंखाम ओंख्रिजों संनायजों लोगोसे ओमफ्राय आलासि फैनायखौबो एसे भिडिअ लाना दोननोसै होननानै बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामना होनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो आलासिनो संनो थाखाय माथा बोरैबा जादों रेडि खालामबाय आरोना थास' बिबारजों अमाजों संनोसै आङो दिनै फार्स्ट टाइम संगोन आङो ना माबायदि जायो आंनि थास' बिबारजों अमाजों संनाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादे लोगोफोर। आं दा बिदिबा आंनि संनायखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर। संहैनोसै आं दा ओमफ्राय गरमजों ना दख'ना हासुं गानना लाबाय आङो ओरैबायदि गरम ना ओंखायनो। थास' बिबारजों अमाजों जानायनि प्लानिं खामोन नालाय आलासियाबो बेयावनो ग्रोब मोनफैबाय जोंनाव आं बिनि थाखायनो जा हेपि। एबाराव बयलारजों आलुजों संनोसै थास' बिबारजों अमाजों मोनबाय। सान्दुङा जि गोसा नायनो हालायाखै मोदानलायखादों। ओरै दोननोसै आं केमेराखौ। Nangis. Oh,
So लोगोफोर नै दायो आङो आलु होबाय आरो बयलाराव ओमफ्राय भिडिअ लानोनो जा खस्थ' जादों फारसेथिं ओंख्रि एरनाय ओमफ्राय फारसेथिं केमेरा लानो एसे खस्थ' जायोना बिदि ओंख्रि संनायाव थेवबो नायदो आरोना मुम्बाइजोंला सानसेना बेसेबां लायोदां मुम्बाइजों थांलाय खाथिल'थ' मुम्बाइजोंसो फै सोरां भिडिअ लाना दोनसै आंहा फैनाय नायनांगौ ना माला मामि मोना नायगोन इउटुबार जाहैबाय ओइ 1000 दालसोल' दंसै आंनाव ओजों ग्रिन हाउस दे थांदो आलासि थांबाय जोंना लोगोफोर ओमफ्राय दा आं ओंखाम जानोसै आरोना थास' बिबारजों अमाजों जानोसै ओमफ्राय बयलार बेदर रुनोसै जोंना मुगा दायो जागोननो दंफां दालाय दानखायदों ना ओमफ्राय बोखारदों नों जाबावो दे लोङो दै लादु नांबावगोनो फिसाजो जोंना जाग्रा बिदोंमोन नै बेखौ लायना होफैदोंमोन आं So लोगोफोर दायो आं ओंखाम जाखांबाय एसे गोथावानो जासाबदोंमोन थास' बिबारजों अमाजों संनाया बारा बानलु होआसै आरोना आङो मानो होनबा जानो हानाय थायोना बेखायनो बांद्राय होआसै आरोना ओमफ्राय नै दायो आङो गय जानोसै गय जायाबाथ' जाया बेदर जाखांदोंबा फै माबा आदै मोना थांबाय नामा आदैया थांबाय हाय होनलाय आदै आदै आयै रोंबाय आदै सोरां होनलाय आदै सोरां आदै सोरां होनलाय आदै सोरां दे होनलाय आदै सोरां आंखौ गारनानै थांबाय नों होनलाय जागासिनो नै आरो माबायाबो बिबथैयाबो लाना फैदोंमोन बेखौ जाथ'वाखै दा बिबथैया लाना फैनाय थेंक इउ सोरां बिबोनां बेखौबो लाना फैदों जोंना सोरां बिबोनाङा नै बेखौबो लाना फैदों बेबायदियानो मोननैमोन आरोना थेवबो बियो एसे बेलेग बे नारेंखलनि दां मोनसे पेकेटसोखौ जाखांबावबाय बियो याम्मी याम्मी होननानै दे थेंक इउ ले मा आदै होनलाय थेंक इउ जोंना बिबोनाङा आदै लाबोदों आदैखौ थेंक इउ होन दे थेंक इउ होन मादै होन मादै मा नाम्बा आं मिथिला आरोना आंनि बिबोनांनि हिन्जावनि नामा आदैया लाबोदों नामा ना आदै औ थेंक इउ आदै थेंक इउ भिडिअखौ नायदोंबा कमेन्ट खालामहर दे नै जोंना आदै आदै होनगासिनो दासो मिसिंआ आदै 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 थांबाय मा आदैया थांबाय ना आदै थांबाय आदै सोराङा थांबाय